आं दिनैसिमबो बिजाथि गसंगोन होनना बुंफेराखै। गुबुन दोलोफोरबायदि इउपिपिएलआव आर'जलाइ होनानै बिजाथि बिना बिजाथि मोना। मिरुनि दैदेनगिरिफोरासो बिजाथिखौ सायख'यो। बिपिएफनि गोबां एमसिएलएफोरा जोंनि इउपिपिएल आरो बिजेपिआव जयनिं जानो जगाजग खालामगासिनो। नाथाय इएमनि खथा गैयैनि थाखाय बिजेपिआबो आजावा इउपिपिएलआबो आजावा। बिपिएफआ सानहाबसि हाबसि मोनसे दोलो। दिनै चिरां जिल्ला J3 नं चिरां ब्लकनि दैदेनगिरि फोरोंथाय मावबादायाव बाहागो लाना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुङो इउपिपिएल राजखान्थि बोसोनगिरि बेरलाव खुंगुर खारजि बिथाङा। मावफारिया मोनसे ट्रेनिं प्रग्राम लादों बिनि सायाव बाहागो लानो नोंथाङा मा बुंनो सानो? आं बे ट्रेनिं प्रग्रामाव बाहागो लानानै जोबोद मोजां मोनदों। मानोना जेसेबां पलिटिकेल पार्टिस दं बिस्रा बायदिसिना प्रग्राम थायो, जेरै वार्कशप थायो, सेमिनार थायो, ट्रेनिं प्रग्राम थायो, कर्मि सभा थायो, मास गेदारिं थायो। आरो बे इउपिपिएल पलिटिकेल पार्टिनि ब्लक वाइज ट्रेनिं प्रग्राम जे बेहाय फैनानै आं जोबोद गोसो गोजोननाय मोनदों। बा नों क'क्राझार लकसभायाव सारखौबो माने रायजो राजाफ्रा एसे आसा खालामदोंमोन बिजाथि गसंगोन नामा होननानै, सारा बिनि सायाव माबायदि प्रिपारेसन? बिजाथि गसंनो गोसो जानाय मानसि आं नङा। आंथ' दिनैसिम शब्द मोनसेबो लाइन मोनसेबो आं बिजाथि गसंगौ होनना बुंफेरथाराखै। आरो जोंनाव इउपिपिएल पलिटिकेल दोलोआव गुबुननि बायदि दरखास्त होनांगौ, सिकिउरिटि एमाउन्ट होनांगौ, मेम्बारशिप कपि एनक्ल'ज खालामनांगौ, बेबादि इउपिपिएलआव बेबस्था गैया। इउपिपिएल दोलोआ सेन्ट्रेल लेभेला साथाम मानसिनि नाम प्रिकेट खालामो, सार्भे सलायो। बे साथाम इउपिपिएलनि हिरकस्थानीय जे नेता बिसिनि गेजेराव सोरखौ होयोब्ला देरहाथारगोन बेखौनो होनाय जायो। ओंखायनो बेहाय बिजाथि बिमालाय मा बियामालाय मा, ओंखायनो जोंनि मानसिफ्रा मित्र गस्थिनि मोनसे पार्ट जानायखाय दाख्लै माबायाव 15 तारिख नभेम्बराव एजिपि बिजेपि इउपिपिएलनि मेल जानानै थाङो। बेवहाय फेब्रुवारियाव फर्मेलि डिक्लेयार खालामगोन। ओंखायनो समस्थिनि नाम आरो बिजाथिनि नामखौ खुगा दाखेवथ' होनलायलायनानै थादों आरोखि जों। ओंखायनो जों बेवहाय खुगा खेवथ'वा। फैगौ लकसभा बिसायख'थियाव इउपिपिएल हिसाबै माबायदि साखाफारा जानानै दं दा? 1 नम्बर। मानोना जों सानो बिजेपि आरो एजिपिआ बेहाय केन्डिडेट होआ। आरो कंग्रेसआथ' बेहाय एमसिएलएबो गैया, मेम्बार गैया, चेयारमेनबो गैया, एमपिबो गैया, एमएलएबो सासेबो गैया। ओंखायनो बिसोरो केन्डिडेट होमालाय मा होआ मालाय मा। आरो नोंथांमोनहा मिथिगौ बे हाग्रामा महिलारि सारनि दल बिपिएफआ आगोलाव बिसिना एमसिएलएआनो 40-39मोन। दा थांनाय बाराव बिसोरो 17 जन देरहादों, 6 जना खारबाय। ओंखायनो 11 जन दं। बे 11 जनाबो जोंजों जगाजग खालामगासिनो दं सासे सानै। आरो माखासेया खिन्थु बिजेपिजों जगाजग खालामगासिनो दं। जोंसो इउपिपिएल आरो बिजेपिआ मोनसे बन्द'बस्त खालामनानै दोनदों। दाथ' सरकारा सोलिगासिनो दं। इएमनिबो जोंहा खथा गैला। ओंखायनो इउपिपिएलआबो बिसोरखौ सासेबो लानो नाङा आरो जों बिजेपिआबो लाया, बे बन्द'बस्त थादों। आरो आं बुंनो नागिरो जे बिस्रा सिगाङाव सानै एमपि दंमोन बिपिएफहा, लकसभायाव आरो रायजोसभायाव, दिनैथ' 0। एमएलएआबो 12 जनमोन, दिनैथ' 3ल'सैसो। एमसिएलएआबो खेबसे खालि मोनदों 39 जन, खेबसेयाव मोनदों 29 जन, खेबसेयाव मोनदों 17 जन, खेबसेयाव मोनदों 19 जन, आरो दाथ' 11 जनल'सै। नङा होमबा? एमएलएआबो 3ल'सै, चरन बर', दुर्गादास बर' आरो रबिराम नार्जारि। ओंखायनो बियो सान हाबसि हाबसि जानाय मोनसे दोलो होननानै जों सानो। बिसोर जों हाया। चन्दन ब्रह्मआबो इउपिपिएलआव जगदान जानोसै होननानै खोनानो मोनबाय थादों सार। इउपिपिएलआव चन्दन ब्रह्मल' नङा, नोंसोरबो जों बयबो जइन जायोबा जों गासैखौबो लाजोबथारगोन। मानोना पलिटिक्सआ धने जने, फायसाबो थानांगौ, मानसियाबो बुरजा थानांगौ। ओंखायनो जोंहा फान्डनि बेबस्था दं। आरो मानसिखौथ' जों बर', हारसा, सावथाल, बांगाल, राजबंसि बयखौबो लेंगासिनो दं, इनक्लुडिं चन्दन ब्रह्म। बिथाङा जोंनि दोलोआव हाबफैबा जों बिथांखौ बरायगोन।